So hello friends, welcome back to my channel. So friends, नोंथाङा सासे YouTuber बानाय नोंथांनि चेनेलावहाय सोरबा viewers-फ्रा माने नोंथांनि भिडिअ'सखौ नायनानै बुजिया सोमजिया लाबानो माने भिडिअ'नि जानाखि मिनिंखौ बुजिया सोमजिया लाबानो माने सोरबा viewers-फ्रा नेगेटिभ कमेन्ट खालामग्राया नोंथांमोनजोंबो बेफोरबायदिया जाखांबाय जानो हागौ नङा होमबा सो सोरबाथ' आरोबाव मा भिडिअ'सखौ नायनानै माने जानला मोनला आरो बुजिया सोमजिया माने नेगेटिभ कमेन्ट खालामनो होबाय थायो आरोखि ना तो बेबायदि सिचुएशनाव नोंथाङा बे नोंथांनि भिडिअ'सआव नेगेटिभ कमेन्ट खालामग्रा जायनाखि भिउवार्स बिथांखौ माबायदि सानगोन नोंथांनि गोसोआव माबायदि साननाय फैगोन एकदमबारे रागा जोंनाय माने रागाजों ओंखारगोन आरोखि ना नङा होमबा जायनाखि जोङो भिडिअ'सखौ जों नायनानै जायनाखि भिउवार्सफ्रानो बुजिया सोमजिया माने नेगेटिभ कमेन्ट खालामनायखौ नुयोबा एसे रागा जोंनाय मोनगोन नङा होमबा माने मा खालामनो मा मानो जालाबाय आरोखि ना बेबायदि सिचुएशनावहाय जोङो दा बेबायदि सिचुएशनाव मा जायनाखि बे भिउवार्स जायनाखि नोंथांनि भिडिअ'स चेनेलनि जायनाखि भिडिअ'सफ्राव जायनाखि नेगेटिभ कमेन्ट खालामबाय थाग्रा भिउवार्स स' बेफोरबायदि भिउवार्सखौ जोङो मा चेनेलनिफ्रायनो हाइड खालामनानै दोननो हायो आरोखि ना नोंथांनि चेनेलनिफ्रायनो हाइड खालामनानै दोननो हायो बेबायदि भिउवार्सखौ आरोखि ना जेनाखि जोङो नेगेटिभ कमेन्ट खालामबाय थाग्रा माने बेफोरबायदिखौथ' मा नेगेटिभ जेनाखि भिडिअ'सखौ नायनानै बुजिया सोमजिया लाबानो माने नेगेटिभ कमेन्ट खालामग्रा जेनाखि भिउवार्सफोरखौथ' माने रागाजों ओंखारो नङा होमबा जोङो कमेन्टफोरखौ जेनाखि भिडिअ'सफ्राव नुयोबा स' बेबायदि जेनाखि भिउवार्सफोरखौ जोङो मा जोंनि चेनेलनिफ्रायनो जोङो मा हाइड खालामनानै दोननो हायो आरोखि ना हाइड जुदि जोङो जोंनि चेनेलनिफ्राय बेबायदि जेनाखि भिउवार्स बिथांमोनखौ जोङो मा जेनाखि बे भिउवार्स नेगेटिभ कमेन्ट खालामग्रा बे भिउवार्सखौ जोङो जोंनि चेनेलनिफ्राय हाइड खालामनानै दोनोबा बे मानसिया जोंनि भिडिअ'सखौबो नायनो हानाय नङा आरो जेनाखि जोंनि भिडिअ'सफ्राव मा कमेन्टबो खालामनो हानाय नङा आरोखि ना जोंनि चेनेलखौ मा जोङो जेनाखि हाइड खालामनानै दोनोबा जेनाखि जोंनि चेनेलनिफ्राय जेनाखि बे इउजार्सखौ जेनाखि बे भिउवार्सखौ जोङो जोंनि चेनेलनिफ्राय हाइड खालामनानै दोनोबा बे जोंनि भिडिअ'खौ नायनोबो हानाय नङा आरो जों चेनेलनि जेनाखि भिडिअ'स बे भिडिअ'सफ्रावबो बियो मा कमेन्ट खालामनो हानाय नङा आरोखि ना जेनाखि बे मानसिया जे एकाउन्टजों नोंथांनि चेनेलनि भिडिअ'सफ्रावहाय कमेन्ट खालामबाय थायो बे मानसिखौ जोङो चेनेलनिफ्राय हाइड खालामना दोनोबा जोंनि भिडिअ'खौ नायनो हानाय नङा आरो कमेन्टबो खालामनो नङा आरोखि ना आरो बिदि नेक्स्ट टाइमाव जेनाखि बे जोङो हाइड खालामना दोनबाबो बे मानसिखौ जोङो मा बिथाङाथ' माने बे एकाउन्टनि जेनाखि जे एकाउन्टखौ बिथांनि कमेन्ट खालामबाय थाग्रा बे एकाउन्टखौ जोङो हाइड खालामना दोनोबाबो जेनाखि बे मानसिया गुबुन एकाउन्टजों आरोबाव कमेन्ट खालामफिननो हागौ नङा होमबा जुदि खालामबावोबा आरो नेक्स्ट टाइमाव जों बे एकाउन्टखौबो माने हाइड खालामना दोननो हागोन आरोखि ना जोङो माने बेबायदि भिउवार्सखौ जोङो मा नेगेटिभ कमेन्ट खालामग्रा जेनाखि भिडिअ'सखौ नायनानै बुजियासिम जानाखि नेगेटिभ कमेन्ट खालामग्रा बेबायदि इउजारखौ जोङो हाइड खालामना दोनबाय थानांगौ आरोखि ना माने हाइड खालामना दोनोबा बे मानसिया जोंनि जेनाखि चेनेलनि भिडिअ'सफोरखौ माने नायनोबो हानाय नङा आरो कमेन्टबो खालामनो हानाय नङा आरोखि जोंनि भिडिअ'सफ्रावहाय स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांखौ बेखौनो स्टेप बाय स्टेप फोरोंगोन नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अके स' लेट्स स्टार्ट दिस भिडिअ So hello friends, first of all नोंथाङा मा खालामदों जेनाखि नोंथांनि चेनेलाव जाय मानसिया नेगेटिभ कमेन्ट खालामबाय थाग्रा बे भिउवार्सखौ नोंथांनि चेनेलनिफ्राय हाइड खालामनानै दोननो थाखाय नोंथाङा मा खालामदो फार्स्ट अफ अल नोंथाङा नोंथांनि YT स्टुडिअ एपखौ अपेन खालामदो अके स' आंनि चेनेलनि YT स्टुडिअ एपखौ अपेन खालामबाय देन बे YT स्टुडिअ एपआ अपेन जायोबा नोंथांमोना माने नुनो मोनखागोन आरोखि ना माने गाहायाव जेनाखि नोंथांनि जेनाखि भिडिअ'आवहाय जेनाखि बे मानसिया नेगेटिभ कमेन्ट खालामदों जेनाखि स्केम खालामदों नोंथांनि जेनाखि भिडिअ'नि कमेन्ट खालामनो जेनाखि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो भिडिअ'नि कमेन्ट खालामनायावहाय जेनाखि स्केम खालामबाय थायो माने सोरबा भिउवार्सफ्रा माने एकदमबारे गाज्रि थायो आरोखि ना सोरबा माने स्केम खालामबाय थायो स' आंनि भिडिअ'आवबो सासे भिउवार्सआ माने स्केम खालामदों कमेन्ट खालामना नाखि जानला मोनला लिंक हरदों आरोखि ना जानला मोनलानो एकदमबारे स्केम खालामदों नै बेनो आरोखि ना जेम्स जेक्सन जानला मोनला लिंक हरलाबायदों आरोखि ना नै गर्ल्स .online माबा जेनाखि स्केम खालामनाय आरोखि माने डेटा सरि खालामग्राखासो बियो डेटा खालामना लाग्राखासो बे आंनिबा आइडिया स' बे स्केम खालामदों आरोखि ना थ' आं बे मानसिखौनो आंनि चेनेलनिफ्राय हाइड खालामना दोनगोन आरोखि ना अके जब आङो जुदि आंनि चेनेलनिफ्राय बे मानसिखौ हाइड खालामना दोनोबा आङो बे मानसिया आंनि भिडिअ'खौ नायनोबो हानाय नङा आरो आंनि चेनेलाव बियो भिडिअ'सफ्राव कमेन्टबो खालामनो हानाय नङा आरोखि ना थ' आङो बे कमेन्टखौ सेलेक्ट खालामबाय बे मानसियानो नै थ' जेनाखि बे मानसिखौ हाइड खालामना दोननो थाखाय मा खालामदों ना नैबे 3 डटआव क्लिक खालामदों आरोखि ना राइट साइडआवहाय खना नुगोन राइट साइडआव बे 3 डटआव क्लिक खालामदो 3 डट लाइना गोजौआव बेयाव क्लिक खालामोबा नोंथांमोना मा नुनो मोनगोन नैबाव हाइड इउजार फ्रम चेनेल बेयाव क्लिक खालामदो हाइड इउजार फ्रम चेनेल हाइड इउजार नैबे हाइड इउजाराव क्लिक खालामदो अके होमबानो बे हाइड जाबाय आरोखि ना एबारे नेक्स्ट टाइम बे मानसिया आंखौ रिफ्रेस खालामनि दा आंनि बे जेनाखि कमेन्ट खालामनायखौ नुबाय दा बे डिलेट जाबाय दा कमेन्टआव बे मानसिया आंनि चेनेलखौ नेक्स्ट टाइमाव जुदि जेनाखि भिडिअ'सखौ आंनि चेनेलनि भिडिअ'सनि जेनाखि नेक्स्ट टाइमाव बे कमेन्ट खालामनो सानदोंबाबो एबा आंनि चेनेलनि भिडिअ'सखौ नायनो सानदोंबाबो बे मानसिया नायनो हानाय नंला आरोखि ना भिडिअ'सखौबो नायनो हानाय नंला आंनि भिडिअ'आव कमेन्टबो खालामनो हानाय नंला आरोखि ना बाट मोनसे कन्डिसन बेयावहाय बे मानसिया जेनाखि जेनाखि आं जा बे
बेनि जेनाखि जे मानसिया जे एकाउन्टजों बे मानसिया आंनि भिडिअ'आवहाय स्केम खालामदों जेनाखि गाज्रि कमेन्ट खालामदों जेनाखि स्केम खालामदों आरोखि ना माने जानला मोनला लिंक हरलाबायदों दा बे जाय मानसिया जेनाखि जे एकाउन्टजों कमेन्ट खालामदों बे मानसिया बे एकाउन्टखौथ' आं हाइड खालामदों होनबा बे एकाउन्टजोंथ' बे मानसिया आंनि चेनेलनि भिडिअसखौ नायनो हानाय नंला आरो कमेन्टबो खालामनो हानाय नंला आरोखि ना दा बियो नेक्स्ट टाइमाव जेनाखि बे आंनि भिडिअसखौ नायनो सानदोंबाबो बे नायनो हानाय नंला कमेन्ट खालामनो सानदोंबाबो कमेन्ट खालामनो हानाय नंला आरो बे मानसिया मा बेजों बे एकाउन्टजोंथ' हाला नालाय बे मानसिया नेक्स्ट टाइमावहाय मा गोदान दस्रा एकाउन्टजों माने कमेन्ट खालामनो एबा आंनि चेनेलनि जेनाखि भिडिअसखौ नायनोबो सेस्था खालामनो हागौ जुदि आरो नेक्स्ट टाइमाव नोंथांनि भिडिअसखौ माने नेगेटिभ कमेन्ट खालामबावबा आरो नोंथांनि चेनेलनि जेनाखि भिडिअसखौ स्केम खालामबावबा आरोबाव बे एकाउन्टखौबो माने नोंथांनि चेनेलफ्रा हाइड खालामदों आरोखि ना बे इउजार्सखौ अके बे भिउवार्सखौ अके माने स्केम खालामबाय थायोबा आरोखि ना गाज्रि नेगेटिभ कमेन्ट खालामबाय थायोबा आरो नेक्स्ट टाइमाव नोंथांनि चेनेलाव नेगेटिभ कमेन्ट खालामबावबा आं जेरैनाखि दा नोंथांमोननो जेरैनाखि मारै खालामो जेरैनाखि फोरोंदों बेबायदि खालामबानो जाबाय आरोखि ना अके ज' बेबायदि खालामबानो जाबाय थ' आइ हप नोंथाङा बुजिबाय जानांगौ जेनाखि मारै हाइड खालामनो दोनो अके बेनोसै सफ्रेस आइ हप नोंथांमोना दिनै बे दुखुनि नाम बुजिबाय जानांगौ नोंथांमोना दिनै बे दुखुनि नाम भिडिअखौ लाइक खालामदों शेयार खालामदों जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो सरजाना बेलखौ प्रेस खालामो जेब्लाखि गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि उनाव सफ्रेस दिनैखौ जोबबाय